हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडियोआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडियोआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडियोनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडियोनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर नोंथांमोना बिथां मेथाइ रोजाबगिरि खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायाव ओंखारनाय एबा दिहुनजानाय बिरगोस्रि मिउजिक भिडियोखौ नोंथांमोना सिगांनि बोसोराव नायखांखाबाय। आरोबाव दायो बिरगोस्रि नैथि खोन्दो एबा पार्ट 2 मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ लोगोफोर, आरो आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव सिगांनि समाव मोनसे भिडियोनि गेजेरजोंबो बुंनानै होखादोंमोन, बाट मोजाङै डिटेल्स मोनैनि थाखाय फोरमायजोबनो हायाखैमोन। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडियोआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मृगराज ब्रह्म लोगोसे रबिना बसुमतारी बिथां सानैखौ। आरो बे मिउजिक भिडियोनिनो मेथाइखौ रोजाबदों बिथां खनसाय ब्रह्मआ, आरो बे मिउजिक भिडियोनि डाइरेक्सनखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङा। आरो दायो बिथांमोननि बे फैनो गोनां बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडियोनि शुटिंआ सोलिगासिनो दङ दे लोगोफोर। स' नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो जानांगौ, मानो होनोब्ला गोबांखौनो कमेन्ट खालामनाय नुखादों जोबोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ होननानै। स' आंबो नायनो थाखाय गोबां एक्साइटेड जानानै दङ। स' नोंथांमोनाबो सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडियोखौ साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन, बिनिखायनो नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडियो आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव जुदि गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।